आं दिनै मोननै हाबाफारियाव बाहागो लादों। मोनसेया जाहैबाय टुक्राझारनि मिसननि सेरावहाय जे बेरेन्सि दै दङ, बे बेरेन्सि दैनि सायाव दालां बानायनो थाखाय अन्थाइ खुन्थिया खाम्फा गायसनदों। बेखौ दहायनो मावखांबाय आरो बे दालाङा जोबोद माने गोनां मोनसे दालां। गोलाव सम जों बानायबोनो हायाखैमोन, दा सेंसन जाबाय, दा मोजां जासिगोन। रायजो राजाफोरनो आङो कंग्रेसुलेसन होबाय। आरो नैथिया जाहैबाय सान्तिपुर, ओरैहाय साहा जोबथारनाय हाई स्कुल, बियो जोंनि समस्तियाव भुटान बर्डाराव। दा बेहाय बिराद स्टुडेन्टसफोर दङ। समग्र ओनसोलाव दस्रा स्कुल गैया, बेवहायनो फरायजोबनांगौ जायो। दा बे स्कुलखौ हायार सेकेन्डारियाव आपग्रेड खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बेखौ लोब्बा लानानै दा गंसे मोजां न' G+1 माने दुइथाला होननानै बुङो बर'आव बुङोब्ला, बे दुइथाला न' लुनायनि दिनै फाउन्डेसन खालामनाय जादों। टटेल 3,75 लाखनि बेवहाय खामानि जागोन। दा रायजो राजाफोरनि थाखाय बे मोजां जासिगोन, जोंनि फिसाफोरनि थाखाय फरायनायनि थाखाय मोजां जागोन। आरो बे हायार सेकेन्डारिया साइन्स स्ट्रिमबो थागोन। ओंखायनो जोंनि बे ओनसोलनि जायफ्रा साइन्स फरायनो, इन्जिनियार जानो, माबा माबि मोजां सिन्था खालामनाय बा मोजां फरायनायाव मोजां गथ'फ्रा हायार सेकेन्डारिखौ बेहायनो फरायनो हासिगोन। बेवहाय गंसे स्कुल हिसाबै, हायार सेकेन्डारि हिसाबै आर्ट्स नि थाखाय जि नांगौ बे थागोन। बेनिफ्राय साइन्स स्ट्रिमनि थाखायबो बाहाय थागोन, लेबरेटरि थागोन आरो क्लासरुमफोर थाजोबगोन। आं जिहेतु दा UPPL दोलोआव दङ, आं बे खोथाखौ बारा गोलाव बुंनो सानाखिसै। खारन बर'नि सरलथा गुबुन गुबुन माहारियारि संगठनफ्रानो बेखौ खालामबाय थादों। बेनि इनिसियेटिभखौ बिथांमोनहा लादों। बिथांमोनहानो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' साहित्य सभा, आबो बायदि बायदि संगठनफ्रा बेखौ मिन्थिसिगोन।